हाय लोगोफोर आं दिनै नोंसिनो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बेयो जादों दिफु मेडिकेल कलेजनि रिजाल्ट नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय जाय बिथांमोना दिफु मेडिकेल कलेज एग्जाम होदोंमोन बिसोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बे रिजाल्टखौ दिफु मेडिकेल कलेजआ मैया 9 तारिखआव रिलिज खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ बोरै डाउनलड खालामनांगौ भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम साबस्क्राइब खालामनायनि बे गोजा साबस्क्राइब बटन नुखागोन लोगोसे नैबे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो क्लिक खालाम बिदिनो आंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनो बेनिफ्राय नोंथांमोना लाब खालामनो हायो थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि जाय दिफु मेडिकेल कलेज एग्जाम होदोंमोन बिथांमोना रिजाल्टखौ नायनो हासिगोन मैया 9 तारिख बार मासाव होदों नै दिस इज फर जेनेरेल इनफरमेशन अफ अल द कैंडिडेट अफ ग्रेड 3 non-technical posts who appeared the skill test, language test and document verification process दा बिदि होनाय दं नै बेयाव मोननै केटेगरि दंमोन ग्रेड 3 आरो नन टेक्निकेलनि आरो ग्रेड 4 नि नोंथांमोना बोरै नायनांगोन बोरै डाउनलड खालामनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खिन्थागोन नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे नाय ग्रेड 3 आव मा दंमोन नै नन टेक्निकेलाव बेफोरनो पस्ट दंमोन नै एकाउन्टेन्ट एसिस्टेन्ट लवार डिभिजन एसिस्टेन्ट कम्पिउटार अपारेटर बेसोरनो नै स्टेन'ग्राफि ड्राइभार स्ट'रकिपार काम रेकर्ड क्लार्क्स बेफोरनो नै नोंथांमोना बेखौ जाय सेलेक्ट जादों बेखौ नायनो हागोन बेफोरनो ग्रेड 3 निमोन नन टेक्निकेल आरो ग्रेड 4 निया जाय होदोंमोन बिथांमोनाबो नायनो बे जाहैबाय ग्रेड 4 नि वार्ड बय नै जाय बिथांमोना बेयाव रल नाम्बार दं बिथांमोना बेयाव नायनानै लानो हागोन नै एटेन्डार पियन बेफोरनोमोन नोंथांमोना बुजियाखैबा आंनि भिडिअनि कमेन्टआव सोंहरनो हागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों बेबायदिनो गोदान भिडिअ मोननो थाखाय बयनिख्रुइबो सिगां मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आंनि भिडिअ बुंनाया मोजां जानो हागौ जाहाथे होमबाबोथ' नोंसोर इनफरमेसन मोनबाय आं दासो सिखारदों बेनिखायनो निमाहा बिनाय थाबाय जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलां थेंक इउ जुदि नोंथांमोना बेनि लिंकफोरखौ नांगौबा भिडिअनि डिसक्रिपसनाव नङाबा कमेन्ट सेक्सनाव सोंहरनो हागोन थेंक इउ